First time North East-आव मानगोनां चिफ प्रमोद बर'नि दैदेननायाव नलेज फेस्टिवल इंटरनेशनल नलेज फेस्टिवल जागासिनो दं। Not only international knowledge festival as well as first time in North East organized ISPL football tournament. First time in North East Bodoland literate festival. गुदान थीम लानानै BTC सरकारनि दैदेननायाव जे सक्सेसफुल प्रग्राम जागासिनो दङ। ओंखायनो जों बयबो गर्बित आरो दिनै नोंथांमोना नायदो गोबां कान्ट्रिनिफ्राय गिदिर सुबुंफोर माने एवार्ड लांनाया सुबुंफोर फैनानै BTC-आव बिदि प्रमोट खालायगासिनो दङ आरो बिथांमोना बुंगासिनो जेनेबा मैया बिबेक अबेरा फैदोंमोन। बिबेक अबेरा जेब्ला क'क्राझाराव फैदों नेचारेल सिनारिखौ नायनानै आरो रिसार्चनि खोथा बुंखाबाय आरो मा होनो जों फार्स्ट टाइम सुपार 15 इनिशिएटिभ लादों। IAS UPSC कमप्लिट खालामनानै IAS जागोन IPS जागोन। ओमफ्राय IAS UPS नि थाखाय जे सेंग्राफोर जे मोटिवेट जानांगौ सेंग्राफोर जुदि स्टुडेन्टफोर जुदि मोटिवेट जायाबा मारै UPSC खौ कमप्लिट खालायगोन। ओंखायनो गुजरात चेन्नाइ बम्बेनिफ्राय गिदिर माबा उइजडम बिथांमोना फैनानै जे नलेज हरबाय दिनै हेल्थनि ससियेल वेलफेयारनि माबा सेरिकालचारनि हेन्डलुमनि जे माबा गेवलां माबा हाबाफारि जागासिनो दङ आरो जे सुबुंफोर रायजो राजा BTC नि जे नलेज इनक्रिज खालायगासिनो दङ। आगोलाव एरैबायदि खिन्थु गैयामोन खिन्थु बे नलेज फेस्टिभेलाव एरैबायदि मेसेज हरबाय ससाइटियाव जे जोंनि आखायाव फैसा दं जोंनि आखायाव प्रपार्टि दं खिन्थु जोंना प्रपार नलेज गैला मारै माबा सासे मोजां मानसि जानानै सार्भाइभ एन्ड सास्टेन खालायनांगौ। ओंखायनो नैबे नलेज फेस्टिभेलनि गेजेरजों रायजा आरो स्पेशली बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोर जे नलेज इनक्रिज खालायबाय आरो जे साननै दं 2 तारिखसिम आरो गिदिर मानसिया गाबोन आरो समफोर फैगोन बाहागो लागोन आरो जोंखौ माने प्रत्येकटा बिषयाव माबा नलेज हरगोन। सेमिनाराव जाय मानसिया इनिशिएटिभ लादों बा जिरायदों बिसोर अलरेडि नलेज इनक्रिज खालामबाय। आं इएम हिसाबै आं बुंनो नागिरदों रायजो राजा BTC नो जे मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायाव थाखाय आरो BTC जों इनिशिएटिभ लादों जे BTC काउन्सिला इन्डियानि गेजेराव भारतबर्षनि गेजेराव जेसेबां राज्य दङ प्रत्येकटा राज्यजों जाहाथे जों कम्पेयार खालामनो हायो। जों काउन्सिलबो फिसा नङा जों काउन्सिलबो बे दुस्राबादि काउन्सिल नङा। ए कार्बि आंलं डिमा हासाव एरैबायदि काउन्सिल नङा। BTC-आव दुसरा राज्यबादि जे काउन्सिल जानो हागौ खिन्थु राज्यबादि जे खामानि जागासिनो दं गिदिर माबा मा होनो फेस्टिभेल जों आखायाव लागासिनो दङ आरो मोनसे सम फैगौ सम आरो गिदिर चिन्ता दं प्रमोद बर' बिथां चिन्ता खालामदों आरो तेव माने बिथाङा मेसेज हरनो नागिरदों जिहेतु शान्ति फैबाय आरो शान्तिनि गेजेरजों जों एरैबायदि फेस्टिभेल माबा एरेन्ज खालायनो हागोन। आगोलाव शान्ति गैयामोन ओंखायनो बाहेरानिफ्राय फैनाय मानसिमोन एसे गिदोंमोन फैनो नागिराखै खिन्थु दिनैहाय BTR चुक्ति जानायनि उनाव BTC सरकार फैनायनि उनाव जेरैबायदि शान्ति जागासिनो दं प्रत्येक जाति जनगोष्ठी जेरैबायदि मिलायनानै माबा माने सार्भाइभ खालायगासिनो दङ। ओंखायनो मोनसे मोजां मेसेज माने माबा बयबो राज्य माने थांबाय जे BTC-आव थांजायो। BTC-आव दावरा दावसि गैला BTC-आव कुनु प्रब्लेम गैया। BTC-नि बर' ट्राइब मानसिफोर बिराद इनोसेन्टखा बिराद मोजां बिहेभियार जानायनि बिहेभियारनि गासिबो थिग दं आरो बड'लेण्डनि बिराद रिसोर्स दं। ओंखायनो टुरिजमनि बिराद गोबां माने पटेन्सियेलिटि दं हेन्डलुमनि पटेन्सियेलिटि दं। ओंखायनो बाहेरानिफ्राय गुजरातनिफ्राय मैया सासे मानसि फैदोंमोन बियो बुंदों जे हेन्डलुमबो डेभेलप खालामनो हागोन टुरिजमखौ इन्डियानि गेजेराव माने हाइलाइट खालामनो हागोन माबा मा होनो बगामाथि ओमफ्राय रायमना फरेस्ट मानास नेशनेल पार्क एरैबायदि गिदिर प्रपार्टि जोंनि BTC-नि गेजेराव दं जोंनि आखायाव दं। ओंखायनो जोंना दायित्व मारै रायमना नेशनेल फरेस्ट मारै मानास नेशनेल फरेस्ट मारै बगामाथि टुरिजम पार्क जों इन्डियानि गेजेराव हाइलाइट खालामनो हायो। ओंखायनो जों बयबो माबा जौ जानानै प्रमोद बर' सारनि बिथांनि दैदेननायाव जों माबा आसा खालामदों।
औ आंनि जिहेतु डिपार्टमेन्ट हेल्थ आरो जों इनिशिएटिभ लादों रोग निर्मल बिटिआर मारै निरोग खालामनो हागोन लोमजाथे जाया फार्स्ट अफ अल बयबो गावनि कनसियास जानांगोन जेब्ला गावनि कनसियास जायाबा रोग माबा रिमुभ खालामनो हाया ओंखायनो रोग निर्मल बिटिआरनि थाखाय जों ओरैबायदि इनिशिएटिभ लादों जे आगोलाव माबा भुटान रिलेटेड जायगायाव सिएचसि पिएचसि जेनेबा दरंगाजुलि सरलपारा उल्टापानि ओरैबायदि जायगायाव माबा हेल्थनि सेन्टारा मोजां गैयामोन ओंखायनो चाइल्ड डेथ हेल्थनि सेन्टारा मोजां गैयामोन ओंखायनो चाइल्ड डेथ बुरजा जागासिनो दङ आरो सरलपारा उल्टापानिनि रायजो राजा क'क्राझाराव फैनो हाया बिराद गोजान ओंखायनो प्रत्येक जायगायाव भुटान रिलेटेड जायगायाव गामियाव जों साब सेन्टार सिएचसि माबा माने हेल्थनि इनस्टिटिउट जों माबा कनस्ट्राक्ट खालामगासिनो दङ आरो गोबां मेसिनारिस जों प्रकिउर खालामगासिनो दङ रोग निर्मल बिटिआरनि थाखाय जाहाथे माने रायजो राजा जाहाथे ट्रिटमेन्ट लानो हायो रायजो राजा जाहाथे माबा माने मेसिनारिस आल्ट्रासाउन्ड सनोग्राफि मेसिनारिसजों जाहाथे माने गावनि माबा हेल्थनि चेकआप खालामनो हायो ओंखायनो उल्टापानि सरलपारा दरंगाजुलि रनिखाता गुबुन जायगायाव जों हेल्थनि इनस्टिटिउट बानायगासिनो दङ मेसिनारिस प्रकिउर खालामगासिनो दङ आरो मा होनो मुलि एकदम पुरा मुलि जानाय माने लोमनि मुलि पुरा माबा साप्लाइ खालामगासिनो दङ जाहाथे मानसिफोर मोजां थायो जाहाथे रोग थाया ओंखायनो रोग निर्मल बिटिआर इनिशिएटिभ आखायाव लादों आरो रोग निर्मलनि थाखाय माने जोंनि बिटिसिनि वेदार बिराद मोजां जोंनि जलबायु बिराद मोजां ओंखायनो जों जुदि ओरैबायदि साब सेन्टार स्टेट डिस्पेन्सारि बानायनो हायोबा आं सानो फैगौ समाव कोनो लोम बिटिसिआव थाया जेनेबा मिशन जागासिनो दं नेशनेल हेल्थ मिशन जेनेबा जल जीवन मिशन ओरैबायदि मिशन आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार इनिशिएटिभ आखाइ लादों ओरैबायदि जों बिटिसि सरकारबो आखायाव मिशन बादि लादों रोग निर्मल बिटिआर जे मोनबा बोसोर माने मोनथाम बोसोरनि गेजेराव जों माबा लोमखौ बिटिसिनिफ्राय रिमुभ खालायगोन ओरैबायदि सिन्था लानानै जों सरकारा रोग निर्मल बिटिआर आखायाव लादों एम्बुलेन्स अलरेडि प्रकिउर जागासिनो दङ आरो मोनसे गोनां खोथा माबा आसाम सरकारनिफ्राय 108नि अलरेडि सार्भिस दङ आरो एनएचएमनिफ्राय आरो आसाम सरकारनि एसअपिडिनिफ्रायबो एम्बुलेन्स दं खिन्थु माबा मा होनो लास्ट इयाराव जों माबा 20टा एम्बुलेन्स प्रकिउर खालामदों आरो मार्चनि गेजेराव आरो 15-20टा एम्बुलेन्स प्रकिउर जागोन बिटिसि सरकारनि फान्डनिफ्राय आरो मोनसे खोथा माबा मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ मोनब्रै डिस्ट्रिक्टआव प्रत्येक डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव मोनसे माबा डेड बडि केरिं भेन माने एम्बुलेन्सबो थागोन आरो जों अलरेडि बाजेटाव सोदों आगोलाव ओरैबायदि डेड बडि केरिं भेनसन गैयामोन खिन्थु जों फार्स्ट टाइम हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय माबा उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझाराव डेड बडि माबा केरिं खालायनो गारि प्रकिउर खालायजागोन